जेन्ना थाङाखै सुबुं अननाय सुबुं सिबिनाय जेन्ना थाङाखै समाज सिबिसुला जिसुया समफ्रामारिया। नोंगौ नोंथांमोना नुबाय थादों जे समाजारि बिजोंनि बिथांनि मोजां खामानि मावनाय एबा सुबुंफोरनो हेफाजाब होनायखौ। थिग बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि मजाबारि गामिनि सुबुंफोरनो ईद फोरबोनि मुङै 300 सुबुंनो गानग्रा जोमग्रा राननानै होदों। बिथांनि बेबायदि हाबा मावनायाव सुबुंफोरनि गोसोआव जायगा लानो हादों। गिबियाव नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो हामलायथिखौ जासिग्रोनाय थाबाय। आरो दिनै आङो मोनसे थांखि लानानै आं बे खामानिखौ मावफैदों। बे थांखियानो जाहैबाय रायजो राजाया दिनै गोबां दुखुआव बा माबा मोनसे प्रग्रामावहाय गाननो जोमनो थाखाय बा गैयै मानसिफ्रा दुखुथिया हरिया मानसिफ्रा मोनसे बुस्थु फिसाखौनो बायनो हायि गोबां दङ। बिनि थाखायनो आङो नैबे जि 21-22 स्टेजाव मुस्लिम जाथिनि मोनसे ईद बा प्रग्राम दं। बे प्रग्रामावहाय बिसोरो बोसोराव खनसे प्रग्रामखौ फालियो। बे फालिनायाव जाय मानसिफ्रा बे बुस्थुखौ बायनो हायि बायदि मानसि दङ अबस्था गैयै बेफोरनो आङो जाखिनि हायो बेखौ दिनै लाबोनानै होफैदों। आरो बियो आं गोजोननाय मोनदों दे रायजो राजाफ्रा बे आंनि फिसा गिफ्ट होनायखौ गोसो खुसियै मिनि नाजावनायखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिदिनो गोबां रायजो राजाफ्रा बिदिनो दुखुआव गोलैनानै सोरबा माबा मोनसे गाननो जोमनो थाखाय बेफोरबायदि खस्थ'आव थायो। दिनै बेफोरखौ जाहाथे रायजो राजाफ्राबो गोसो दुंनानै आंनिफ्राय रासिन जाहाथे बिथांमोना सोरबा गोसो गुदुं जानानै जाहाथे रायजो राजाजों लोगोसे सहाय सहायगिताया थालायलायो बेखौ आं खावलायदों। आरो मोनसे खोथाया बेनो जे जोङो गासैबो जाथिजोंनो जों मिलायनानै थानो रोंनांगोन। मानो होनना बुङोबा जों बर' होननानै बर'जोंल' मिलायबा जानाय नङा। गासैबो जाथियानो एखे। जोङो भाषायाल' बेलेग खिन्थु जेब्ला जोङो थैनानै थांखांनायनि उनाव जोङो मोनसे हाखरावनो जोङो हा सिङाव फबजागोन आरो मोनसे अरावनो जोङो सावजागोन। आरो बे बुस्थुखौ लानानैहाय दिनै आङो गासैबो जाथिफोरजों थांनानै आङो मिलायनानै दिनै आं थानो लुबैनाय हिसाबै आङो मुस्लिम हक राजबंसि हक सोरबा बेंगलि हक सोरबा बर' हक सावथाल हक गासैजोंबो आङो लोगो लोब्बा थानानै बे खामानिखौ आं मावगासिनो। आरो खयजननो होनाय जादों आरो मा बुस्थु होनाय जादों? दिनै बेवहाय फ्राय महिलाफोरनि थाखाय आङो 150थासो जादों। आरो बोराइसा जाय मानसिफ्रा बिफानि समान बैसोनि बिसोरनो जाय मानसिफ्रा बायनानै गाननो हायि मानसिफोर दङ बेफोरनो आङो हौवाफोरनो आङो 100 सामथिं होनाय जादों। आरो मा बुस्थु? सारि बेजों लोगोसे लङि होनाय जादों। जाय बुस्थुखौ सरकारा मावनांगौ खामानिखौ नोंथाङा मावगासिनो रायजो राजाफोरनि खुगायाव नोंथांनि बाथ्रा बेरखांबाय थागासिनो नोंथाङा मा मावलांबावनो सानो फैगौ समाव आरोबाव? नंगौ दिनै गोबां मानसिफ्रा बिदिनो आंनाव कुइसन खालामो आरो आंनाव फनबो बुयो। दिनै बेनो मानसि मावनो हायि जेबो गैया। दिनै सोरबा बायदिया गावनि लाबालाबनि थाखाय गावनि उदैनि थाखाय गासैबो धोन सम्पतिखौ बुथुमो। दिनै गावनिफ्राय दंनायखिनिखौ जुदि बयजोंबो रानलायनानै जायोबा आरो बेयाव जुदि सोरबा बायदिया जुदि उसुबिदा माबा मोनसे बिपदाव गोग्लैदोंब्ला बेयावहाय सहाय होनायाव मालाबाबो नुकसान आरो खहा गैया। आरो आङो प्रेक्टिकेलि आङो गावनो बुंनो हायो जे आङो बै समाव जेब्लानाखि उन्दै सममोन बेनिफ्राय आङो ससियेल वार्कार माखासे खामानिखौ आं मावोमोन। दिनै आङो देरनायजों लोगोसे समजों लोगोसे आङो बेफोरबायदि खामानि मावनायाव दिनै आवगायलांबाय थानो हादों। आरो रायजो राजाफ्रा आंखौ ओरैबायदि बुङो जे माबा मोनसे थांखि दं नामा होननानै। नाथाय आं माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव बा सोरखौबा लाजि फोनांनो थाखाय आं बे खामानिखौ मावा। नाथाय आङो मानसिजों मानसि सोमोन्दो लालायनांगौ। आरो नों आं जुदि अननाय होलायाबा सोर गैयि मानसिफोरखौ नायनो होननानै बेखौ आङो उन्दुनायाव होन
जानायावनो होन गारि घोड़ा गाखोनायावनो होन अबावबा बेरायनायावनो होन थांनायावनो होन बेफोरखौ आं गोसोखांबाय थानानै आङो गाबोन अखानायै मा मावगोन मा मावबा आङो रायजो राजानि थाखाय मोजां जागोन बेफोरखौ आं अरायसम सिन्था आङो रायजो राजाजों अरायसम थागोन आरो आंनि बे खामानि मावनाया अरायसम मावलांबाय थागोन आं थैजासिम आं ससियेल वर्कार खामानि मावनानै रायजो राजानि मावनानै सानसे समाव आं थैनानै थांब्लाबो आंनि हिस्टरि बायदि जाना थागोन होननानै आङो रायजो राजानि मिजिंथिनाय आरो आं बेखौनो बुङो आरो মই ক'বলৈ গ'লে সৰগৰ জখলা দান প্ৰতিদানৰ মাজেৰেই পোৱা যায় গতিকে এক বাক্যে ক'বলৈ গ'লে তেওঁ সৰ্গৰ জখলা পোৱাৰ কাৰণে উপযুক্ত কাম কৰিছে ঈশ্বৰ তথা আল্লাহ তালাই তেখেতক দীৰ্ঘায়ু কৰক তেখেতৰ উন্নতি কামনা কৰক আৰু ক'ব লগা আছে আগতে কোনবা দিছিলে মই মোৰ 81 বছৰ বয়স হৈছে ৰানিং ইয়াৰ ভিতৰত এনজিওৰ পৰা দিছিল কেতিয়াবা কিন্তু ব্যক্তিগত হিচাপে দেওয়া মই দেখা নাই এই প্ৰথম দেখিল মোৰ 81 বছৰ বয়সত পাইছে দিয়া আছে কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে মনটো আনন্দ লাগিছে ধুনীয়া লাগিছে দিয়া নাই এইবাৰ ফাৰ্ষ্ট দিছে ঈদের টাইমে দিছে ইয়াৰ কাৰণে মনটা ভাল লাগিছে ক'ব লগাতো বহুত আছিল তথাপিও মই এটা কথা কওঁ যে পৃথিৱীত কিছুমান মানুহৰ জন্ম হয় যি মানে আল্লাহ স্পেচিয়েলি মানুহক সহায়ৰ কাৰণেহে পঠায় এনেকুৱা এটা সৰু ল'ৰা নিজেই এটা সময়ত মানুহৰ ঘৰত কাম কৰি খৰি বিক্ৰী কৰি খাই আজি এইটো পজিশ্যন পোৱাৰ পিছত সি যে দুখীয়াৰ দৰত বুজিছে এই জিচুৱা চম্পামাৰী তাক মই মানে হৃদয়ৰ পৰা ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা কৰোঁ এখেতে দিনক দিনে আৰু উন্নতি হওক আৰু দুখীয়াৰ লগত সদায় মানে সি থাকক সেইখিনিয়ে মোৰ কামনা